7 तारिख 3 मास 2023 अक्ट'खालि कारिगावआव इनायै रेप केस खालामग्रा लांसुनिया श्री निरन्जय मुसाहारिनि सायाव आङो दिनै बासबारि गामिनि जानानै दिनैनि बे मिडियानि गेजेरजों खेंफोरथि होनो सानदों जे थांनाय 7 तारिखनि जे कारिगाव मैनागुरि गामिनि सासे उन्दै बैसोनि हिन्जावसा गथ'खौ जे इनाय रेप खालामदोंमोन बै लांसुनिया बियो जोंनि बासबारि गामिनि नङा आरो बिथाङा जोंनि बासबारि गामियाव गोदाव सोरावै सासे मानसिनि न'खराव सप्ता खनथामसो फैनानै थाफैदोंमोन। नाथाय जोंनि गामिनि माखासे न'खरफ्रा बिथांखौ सप्ता खनथामनि उनाव गावनि गामिफ्राव बा गुबुन जायगायाव थांनानै थाहैनो थिनहरदोंमोन। नाथाय बिथाङा थांनायनि सिगाङाव नैबे जोंनि गामिनि श्री जान्था बसुमतारिनि भटार कार्डखौ खावनानै लांनानै स्क्रिनिं खालामनानै लाहैदोंमोन आरो बे समाव हमजानायाव बिथाङा बै स्क्रिनिंखौ देखायनानै जोंनि बासबारिनि नामखौ बुंनानै लानानै जोंनि गामिखौ फाननाय जादों आरो दा बेवहाय जोंनि बासबारि गामिया गोदोनिफ्रायनो बेबायदि बोरमा सिखाव अमा सिखाव रेप खालामग्रा माबा खालामग्रा जोंनि बासबारि गामियाव जों दिनैसिमबो नुबोआखै। दिनै बेवहाय जोङो नुनो मोनदों माखासे मिडियाफ्राव जेरै एसबि रानि बिथांनि निउसाव नुदों बड'लेण्ड रादाब आरो बेबायदिनो गुबुन गुबुनाव थानो हागौ। दा बेवहाय बिथांमोना जे मिडियाखौ हगारदों बाहाय बासबारिनिखौ नंगौ नङा बेखौ मोजाङै थदबिद खालामा जासे जे ओरैनो बासबारिखौ नाम मख'नानै हगारनायाव जों एसे बासबारि गामिनि रायजोफ्रा बिसमुरि बासबारि गामिनि निरन्जय बसुमतारि होननाय रावाव जोंहा लासिंसिं जादों बासबारि गामिनि रायजो राजाफ्रा। दा बेखायनो बिथांमोनहा जायफोर बेबायदि हगारग्रा जोंहा माखासे बर'नि गेजेराव ओंखारनाय माखासे निउस चेनेलफोरनि बिथांमोनहा जाहाथे बेबायदि हगारलाबाया आरो मोजाङै थदबिद खालामनानै डाइरेक्ट स्पटफ्राव फैनानै मोजाङै थदबिद खालामनानै जाहाथे हगारो उननि समफ्राव सोरबाफोर बुंलाबायनाय रावफोरखौ लालाबायनानै हगारा जासे बेबायदि खालामोब्ला मोजां जायो। आं बेखौनो बासबारि गामिनि जानानै दिनै बे मिडियायाव आङो खेंफोरथि हरनाय जाबाय आरो।